जाबाय कामसार बर' सेमिनार फिनिक्सआव बयखौबो गोसो गोथारै बारायनाय जाबाय दिनै मोनसे टपिक लानानै फैदों बे टपिकआनो जाबाय पलिटिकेलनि सोमोन्दै सावरायगोन स' गिबियावनो आंनि चेनेलनि नायगिरि नोंथांमोन जायफ्रा आंनि चेनेलखौ जोबजासिम नायबिथाव रोजा रोजा साबायखर थाबाय जायफोर गोदान फैदों नोंथांमोनखौ अननानै आंनि चेनेलखौ जाहाथे साबस्क्राइब खालामना लायो आरो लोगोसे खनायाव बेल आइकन बेखौबो थुना लायो जाहाथे गोदान गोदान नटिफिकेसनखौ थाबैनो मोनो स' सावरायनोसै स' बिटिआरनि सिङाव BPF हानजायाव जाहाथे साथाम लकसभा बिसायख'थिनि थाखाय नमिनेशन लिस्ट ओंखारबाय बे नमिनेशन लिस्टआनो जाबाय 1 नम्बराव जादों प्रमिला रानी ब्रह्म मेडाम लोगोसे 2 नम्बराव दं खाम्फा बरगयारी सार 3 नम्बराव दं पृथ्वीराज नारायण देव मेस नामा बे दं स' बेखौनो बुंनो नागिरो जे बे साथामनि गेजेराव स' फार्स्टआव प्रमिला रानी ब्रह्म मेडाम बिथाङाबो सिगां गेलेखांबाय स' जों एबा आं नुनायाव एसेबां डायनामिक बे बिदि पलिटिशियान बायदि सानाखै आं मानो होनबा बैसोबो जाबाय आरो लोगोसे बिथाङा सिगांबो गेलेखांबाय आरो जों एसेमब्लियाव गोबां बिनि कमेन्टमेन्ट होनायफोरखौ नुदोंमोन सिगां बेखायनो आं जाहाथे बैसो जानायखाय एसेबां आं माने बेखौ साक्सेसफुल होननानै साना 9 नम्बराव मानगोनां खाम्फा बरगयारी सार बिथाङाथ' गोबां डायनामिक आं सानो बिथाङा हारिनि ओनसोलनि थाखाय गोबां खामानि मावगोन आरो सिगांबो मावबोदों जानो हागौ आरो मावगोनबो बियो स' बेखौ आं साक्सेसफुल जागोन होननानै सानो लोगोसे 3 नम्बराव जाय गोदान नमिनेशन फैदों पृथ्वीराज नारायण देव मेस नामा बेखौ होनदों स' बे पृथ्वीराजआ गोदान नमिनेशन मोनदों स' बिथाङा बर' हारिनि थाखाय मा बिहोमा दं मा गैया आं बेखौ बुंनो थाङो मानो होनबा बै थार्ड शक्ति BTR शक्तियावसो आं बेखौ सिनायनाय बेनिफ्रायसो मानो होनबा बियो गोबां आं मैध्य स्ट्रेटेगारि होननानै गोबां दावराव दावसि खालामबाय थादोंमोन बे शक्तिनि उनावबो आरो लोगोसे गोबां समाव बे पृथ्वीराज नारायण देव मेसखौ मालाबा प्रमोद सारनि एगेन्स्टआव बुंनाय नुयो मालाबा हाग्रामा सारनि एगेन्स्टआव बुंनाय नुयोमोन गोबां समाव नाथाय दिनै BPF हानजायाव बेखौ नमिनेशन लिस्ट ओंखारनायनि जाहोना मा आं बेखौ बुजिनो हायाखै आरो आं बुंनो थाङो जे जुदि BPF हानजाया डायनामिक जुदि पलिटिशियान नागिरदोंबा जे बर' माहारि डायनामिक पलिटिशियान गैया नामा बिदि लाइमोन गोबां माने एसे खाम्फा बरगयारी सारमोनजों गिदिंफानाय गेलेफानाय एबा जे बिदि मोनसे केन्डिडेट गैया नामा बर' माहारियाव स' बेखौ सानो जोंनाव सोंथि फैयो जाहाथे नोंथांमोना कमेन्ट होयो मा खालामो ना पार्सेन्टेज एंगेलजों नायनो थाङोबा ना बेलेग कास्टनिफ्राय भट मोननो थाखाय बिदि नमिनेशन लादों नामा केन्डिडेट थिखांदों नामा बेबो साननाय फैयो स' नोंथांमोना सानदों बयबो गोरों बयबो लेखा गोरों दिनैनि जुगाव बयबो साननो रोङो स' नोंथांमोना नायनानै होबानो जाबाय जाहाथे जाय केन्डिडेटआ जोंनि माहारिनि खामानि मावो ओनसोलनि BTR ओनसोलनि थाखाय खामानि मावो जातिनि डेभेलपनि खामानि मावो स' बेखौनो नोंथांमोना जाहाथे भटखौ गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै जाहाथे देरहाबानो जाबाय नङाबा उनाव जुदि नाया नाफा एबा साना नाफा जुदि जाला माला गावनि बेसेन गोसा भटखौ होनानैखौ जुदि नङै मानसिखौ जुदि केन्डिडेट देरहायोबा खामानि मावो बिदिनो जासिगोन स' बुंनांगौ जेबो गैया बेयाव स' आं BPL सरकारखौबो मोजां खामानि मावदों होननानै आं डाइरेक्ट बुङा जाहाथे बिसोरनावबो गोबां खामानि मावनो गोनां दं मावाखै स' बेनि फर एग्जाम्पल जों BTRनि बायजोआव थायो जोंनावबो मोनसे बड'लेण्डनिफ्राय जाहाथे हलंगिसिम बानासुर लामा मोनसे सक्ति जादोंमोन बे लामाया दिनैसिम इमप्लिमेन्ट जायाखै बेखौबो जों मोननो लुबैयो हास्थायो बयबो रायजो राजाफ्रा बे मोनबा जोंबो एसे बांद्राय गोजोननाय मोनगौमोन नाथाय माखासे खामानि जादों जाया नङा जादों थेवबो बे थोजासे नङा मानसि डेभेलप जानो थाखाय हारि डेभेलप जानो थाखाय गोबां डेभेलप नांगौ स'
बेखायनो आं एसां बिदि नङा BPF सिगां खामानि मावदों दा हयथ' मोजां केन्डिडेट फैबा दाबो मावगोन बिदि नङा जे मावा होननानै बेखायनो रायजो राजानि सायाव आरो बियो नोंथांमोना मोजां नायनानै जाहाथे मोजां केन्डिडेटखौ नोंथांमोना जाहाथे देरहाहोयो अब्लासो डेभेलप फैगोन माने स' आं फर एग्जाम्पल बुंगोन जों BTR नि बायजोआव थानायनि गोबां दुखु मोनदों नोंथांमोना साननो हागौ बायजोआव थानानै डेभेलप जादों जोंबो एखे मानो होनबा जों सुथिया समस्थियाव आं जाय जायगायाव दं गामिया सुथिया समस्थिनि सिङाव थायो स' सुथिया समस्थियाव जाय MLA दं नोंथांमोना निस्सय सिनायो बे गोबां फेमास बे MLA नाथाय नामावल' फेमास बिदि खामानिया जेबो बिदि मावफेराखै फिसा फिसा खामानि मावदों नाथाय गिदिर खामानिफोरखौ जेबो मावाखै आरो गावनि थाखायल'थ' मावदों बिथाङा स' बेखायनो आं फर एग्जाम्पल होनगोन जाय सेंग्लिमाननिफ्राय माइनावस्रिसिम लामाया जादों बे खमसे खम कंग्रेस टाइमनिनो जानायमोन 2005-06 जानाय बे लामाया दिनैसिम रिपेयारिं जायाखै साननानै रायजोफोर कय बोसोर जाबाय 2005-06 बे लामाया बानायनाय पाका लामा दिनैसिम रिपेयारिं मोनाखै साननानै नोंसोर गोबां समाव जोङो बुङो पन्सायत सिङाव दं पन्सायत सिङाव नाथाय जों 50 बोसोर जाबाय दिनै पन्सायतआव नाथाय थेवबो माखासे खामानि डेभेलप जायाखै दिनैबो लामा गैया बहाबा दालां गैया फरायसालि गथ'फ्रा थांलाय फैलाय एसेबां उसुबिदा दा गावनो आं मालाबा बिदिनो ब्लग लाबोयो जाहाथे बे खामानिखौ मावनानै होयो होननानै आं रावखौबो ब्लेकमेल खालामा जाहाथे खामानिखौ मावना होयो दिन्थिना होयो जुदि जों ससियेल मिडिया जानानै जुदि दिन्थिना होनायावबो जुदि गोरोन्थि जायोबा मा बुंनो जों ससियेल मिडिया जानाय जों डेभेलपखौ नागिरो जों ओनसोल डेभेलप जाहाथे बयबो डेभेलप जानांगौ लामायानो जा फरायसालियानो जा मेडिकेलानो जा स' मोनसेनाव डेभेलप जानो थाखाय आंनि मथेबाथ' जास्ट माने फरायसालिया डेभेलप जानांगौ मोजां जानांगौ एडुकेसन बेनि उनाव लामा सामा डेभेलप जानांगौ बेनि उनाव मेडिकेल बे मोनथाम बुस्थुआ डेभेलप जाब्ला अलरेडि डेभेलप जाखागोन सानो आं माखासे बेनोसै दा बुगजिलि हाई स्कुलबो दं बै 5-6आवनो बिल्डिं होनाय कंग्रेस सरकारानो जोंनि मानगोनां प्रानेश्वर बसुमतारी सार दंमोन बेनो होनायमोन नाथाय दिनैबो टिं पिस मोनसेबो होआखै बिथाङा रायजो राजाफोरा आनसलिकआव जों प्राइमारि लेभेलाव सावरायनानै रायजो राजाफोरा फैसा खांनानै जों भेन्सार हाई स्कुलखौ जों फोथांना लाखिदों सोरबा थिं एक बान होदों सोरबा खुन्था होदों सोरबा बाटाम होदों बिदि होननानै जों हाई स्कुलखौ जेन थेन साजायना दोनदों दिनैबो जोंनि फोरोंगिरि सारमोनाबो जायाखै टिउटराबो हाबासै बिथांमोनाबो स' नोंथांमोनाबो सानना नाय जोंबो एखे नाथाय नोंथांमोना BTR आव जाहाथे मोजां केन्डिडेट थिखांना लायो दाथ' जोंनि समस्थियाबो सोलाय सोल' जाबाय जों रङाफ्राव हाबबाय थायो दा रङाफ्रा MLA मा खालामो मावगोन मावाथ' मोजां जों रिकुवेस्ट खालामो जाहाथे मावो जोंनि जाहाथे रायजो राजाफोरा जाहाथे दुखु मोना मानो होनबा भटखौ अलरेडि हखागोन नङा होनबा होखायो आरो गोबां समाव जोंनि MLA फोरा भट नागिरनाय टाइमाव एकदम गामि फैगोन स्कुल फैगोन न'खर फैगोन बुजायगोन जाहाथे नोंथांमोना बेसेन गोसाफोरखौ आं नोंसोरनो खामानि मावना होगोन नाथाय जेब्ला देरहानायनि उनाव नोंसोरो थांगोन बेनि उनाव बुंगोन नोंसोरथ' जोंखौ भटखौनो होआखै आंखौ बिदिसो जालायो दिनैनि पलिटिक्सियान लिडारफोरा आरो माखासे जोंनि ओनसोलावबो दं जाहाथे लिडारफोरा गावनि पकेटखौल' नायो गावनि ओनसोलनि डेभेलपखौ नाया स' बिदि जानाङा गावनि ओनसोलनि डेभेलपखौबो नायनांगौ गावनि पकेटखौबो एसे एनै ला नोंबोथ' ओरैनो गिदिंनाय नङा नोंबो ला नांगौ नाथाय डेभेलपनि खामानियावबो मावनांगौ आरो ना डेभेलपनि खामानिबो मावा गावनि पकेटाव सोबाय थाबा बहा डेभेलप जागोन स' बेखौ बुंनो ओंखारो गोबां समाव आं बे डेभेलप आनडेभेलपनि खामानि गोबां गिदिङो गामियाव गोबां सावरायो माखासे गावनि फैसाजों रायजो राजाफ्रा दालां लुनायबो दंखायो जोंनि सुथिया समस्थियाव आंनि ब्लगाव दं आइ बटामाव नायनो नोंथां नायना ला बै गामिया थिलापारा गामि आं बै रायजो राजाखौ एकदम खुलुमहरो रोजा रोजा साबायखर बावहरो बिथांमोना गावनि फैसाजों दालां लुना लादों आरो आंखौ लिंदों आं एसां फिसा इउटुबार एकदम स्टार्टिं जादोंमोन बेखौ बिराद गिनायबो मोन्दोंमोन लासिंसिबो मोन्दोंमोन थेवबो आं बानायबाय
रिकुवेस्ट खालामदों फंबाय नों फै जोंनि दालां लुनायखौ एसे दिन्थिना हो नाथाय बे दिन्थिनाया गेदेर गेदेर माने इउटुबारसो देखायनो नांगौमोन आरोना स' आं बेखौ सानो जाहाथे बिथांमोन बै रायजो राजाखौ आं गोबां गोसो गोरबोजों साबायखर बावहरो आरो माखासे खामानिया जोंनि रायजो राजाफ्रा सरकारखौल' नेबाय थानाङा न' बांफोरखौ जाहाथे गावबो एसे नाजानानै हायोबा न'फोरखौबो एसे लुना लानांगौ जाय हायो जाय हाया सरकारसिम नागिरनांगौ आंनि खावलायनाय स' गोबां सावरायबाय स' बे सावरायनायाव जुदि आंना गेना गोरोन्थि जायोबा हयथ' गावनि माहारिनि इउटुबार होननानै आंखौ निमाहा होबानो जाबाय स' दिनैनि टपिकआ बेनोसै लास्टआव फिन खेबसेबो जायफोरा आंनि चेनेलखौ जोबजासिम रोजा रोजा साबायखर थाबाय जायफोरा गोजान फैदों अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो नोंसोरनि मोनफा मोनफा साबस्क्राइबआ जोंनि दावगानायनि थाखाय थुलुंगा होयो आरो लोगोसे खनायाव बेलाइकन बेखौबो थुना लादो स' बाय बाय सि इउ नेक्स्ट ब्लग